agreementनि उनाव साजा मोना निमाहा मोनो स्लिपआव लिरनानै अननानै खेबसे इउ पिपलआव भट होबावदो बेखौ लादो होननानै होगासिनो दङ प्रमद दङ प्रुफ दंजोबो फेरेंगाया दिनै मोनबैसे समिल होदों दंफां हाखावग्रा रावबो एग्रिमेन्टनि उनाव साजा मोना निमाहा मोनो स्लिपआव 500 थाखा होनानै बा लिरनानै अननानै खनसे इउपिपिएलआव भट होनानै देरहाहोबावदो बेजों लोगोसे जिथुनाखि फेरेंगानि दंफांनि समिल खुलिनाय नैफोरनि सायाव गुवारै फोरमायना होदों जोंहा एक्स एनडिबिनि सासे मेलेमजिबि सुबुङा मानोना बिथाङा इउपिपिएलआ पावाराव थासेयावबो अर्थात सरकार थासेयावबो रुलिं गभ सोलिबाय थासेयावबो दिनैनि दिनाव बिथाङा इउपिपिएल हान्जाखौ गारनानै बा नागारनानै गावसोरनो इउपिपिएलखौ देरहाहोदोंमोन प्रमद बर' सारखौ जयजुक्त खालामहरदोंमन नङा होमबा नैबे बिथाङानो दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकार थासेयावबो अर्थात पावार फांसन थासेयावबो दिनैनि दिनाव बिथाङा इउपिपिएल हान्जाखौ बा इउपिपिएल पलिटिकेलखौ गारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय दा बे सुबुङा गोबांथार माखासे इउपिपिएलनि गेसाव गोफोन खोथाफोरखौ रायजो राजानो फोरमायना होदों आरो फोसावनानै होदों दिनैनि दिनाव फेरेंगा अर्थात रनजित बसुमतारी जायखौ बुङो जों फरेस्टनि मिनिस्टार नङा होमबा फरेस्ट मिनिस्टारा बिफां लाइफांखौ दानफायनायखौ बादा होदों बेराफारसे दंफां रोगानायखौ बादा होदों थिगानो नाथाय जाय बिथाङा दिनै दंफां रोगाग्रा एबा बन रोगाग्राफोरखौ हमगासिनो दङ बे बिथाङा खुदनो गावहानो मोनसे दंफांनि समिल दङ दा दिनै दंफां हाग्रा मेसिना दङब्ला बिथांनि दंफां बबेनिफ्राय मोनफैयो जुदि निस्सय बिथांनाबो बे मिलाव दंफांफ्रा सौफैयाब्ला बिथांनि मिलाथ' थैनानै थांसिगौमोन दिनै बिथांनि मोनथाम मोनब्रै जायगायाव दंफां समिल खुलिनानै दोननाय बा मेसिन बहायनानै दोननाय दंफां हाग्रा बै मेसिनफ्रा माबोरैहाय सोलिगासिनो दं बा माबोरैहाय थांनानै दङ नङा होमबा नोंथांमोनाथ' निस्सय बुजिखागौ दिनैनि दिनाव अब्ला बै हाग्रानि दंफां बोग्राया सोर आरो बोहोगिरिया सोर निस्सय फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङानो दंफांफोरखौ रोगाहोयो आरो खुद गावनो हमफैयो दा बेफोरबायदिजों बोरै जागोन जों साननानै मोनोब्ला आरोना निस्सय आंनि साननायाव माने गेना गोरोन्थिबो जानो हानाय बेखौ आं गिबियावनो निमाहा बिना लाग्रोखायो आरोना जुदि नङाब्ला नोंथांमोना अननानै रायजो राजाफ्रा बर' हिसाबै बा आंगोनिनो बिदा फंबाय बा फिसा हिसाबै निमाहा मोनगोन होननानै आं मिजिं थिखायो आरो फार्स्टआवनो दिनै आङो रनजित बसुमतारी अर्थात जोंहा इएम फेरेंगा बसुमतारीया बे दंफां मिला जुदिहाय थारैनो हाग्रानिफ्राय दंफां बारबोनानै बिथांनि मिलाव सफैयाब्ला बिथाङाबोथ' बै मिलखौ बहायनानै दोननो हायामोन हागोन नामा हायाना मालानिफ्रायथ' बबेयाव ओरैनो नोङो पाब्लिक न'आव गायनानै दंफां हाफेरखो हायाना जों गासिबो हाग्राबायसो रोगाजोबो अब्ला दिनैनि दिनाव बै रनजित बसुमतारी अर्थात इएम फेरेंगानि मिलावनो सहैगासिनो दं बे दंफांफ्रा दिनै नोंथांमोना साननानै मोनो इएम रनजित बसुमतारीया दिनैनि दिनाव आं दाख्लैसो क'क्राझार गिदिंना फैदोंना आं ओरैबायदि मिथिबोदों जे दंफां लाइफां रोगानायाथ' बादानो दोन गोजाननि बाथ्रा थास' आइथिं दिंखिया मैगं थास' बिबार माबा मोनसे बिथराय सिथराय हाग्रानि मैगंखौ जों हाग्रानिफ्राय नागिरनानै मोनजाला ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामना दोनदों आरोना जोंनि बिटिआरआव माने इएम रनजित बसुमतारीनि बा फेरेंगा बसुमतारीनि दैदेननायाव ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामना दोनदों फरेस्ट बिफान अर्थात एनजिअफ्रा आरोना एनजिअखौबोथ' फेरेंगायानो सालायगासिनो नालाय नङा होमबा बिटिआर सरकारानो सालायगासिनो दिनै बेफोरबायदि ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामना दोनदों आरोना रायजो राजा पाब्लिक गोरिब गुन्द्राफ्रा माने मैगं थाइगंबो नागिरना मोनजाला बा मैगं थाइगंबो फाननानै मोनजाला बेफोरबायदि राहाखौनो टटेलि माने खोथेजोबना दोनो नाथाय दिनै इउपिपिएल सरकार अर्थात प्रमद बर' सारनि दैदेननाया थारैनो बेसेबांसिम सैथो ना बले नैबे जोंहा एनडिबिनि सासे मेलेमजिबि सुबुङा फोरमायनाया रायजो राजानो गुवारै बेखेवना होनायफ्रा गासिबो नंखाय नामा नोंथांमोना दिनै फुल भिडिअखौ जोबजासिम नायनानैबा निस्सय बुजिनानै लानो हागोन लोगोसे जोंहा गोबांथार इउपिपिएल हान्जाया माबोरैहाय दैदेनबोगासिनो दङ मा मावदों मा मावाखै आरो बिपिएफ सरकाराव बिपिएफआ जुदि सरकाराव फैयोब्ला थारैनो बिथांमोना मा मावनो थाखाय थिरांथा लादों आरो माबायदि खामानि मावलांगोन दिनैनि दिनाव एनडिबिनिनो मोनब्ला बे बिटिआर एकर्डआ एनडिबिफ्रा मानो गवाखै आरो बे एकर्डनि उनाव मालाबाबो इन्डियाननि कनस्टिटिउट हिसाबै मालाबाबो एकर्डनि उनाव मालाबाबो दायनिगिरिफ्रा जोबथेसालियाव थानाङा बा बे एकर्डआ जुदि एनडिबिफोरनि मोनब्ला बिटिआर एकर्डजोंनो एनडिबिफ्रा गजबनांगौमोन बे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायदों आरो दिनैनि दिनाव आंबो फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैयो जुदिहाय बारंबार आं बुङो नोंथांमोना एनडिबिनि मैया दाख्लै जिथुनाखि रिहेबिलिटेसनखौ होबाय 4 लाखखौ होननानै बुंदों ना जोंहा रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा सारा दा नोंथांमोना बे 4 लाख रांखौनो लानानै गोजोननाय दं नामा नोंथांमोननि न'खरनि जिथुनाखि रिहेबिलिटेसन नोंथांमोना जि मोननांगौ मोनबाय नाथाय जोङो बै जिथुनाखि जोंनि आंगोनि बर' हारि बिदा फंबाय नोंथांनि फिसा नोंथांनि फंबाय नोंथांनि बियादै नोंथांनि बिनानाव बिथांमोनहा बिर जोहोलावजोफ्रा रुंसारि जालांखांनायनि उनाव आरो फिन खेब माब्लाबाबो बिथांमोनखौ जों मोनफिननो हाया बा बिथांमोननि जिउखौ जों मोनफिननो हाया नाथाय दिनै जोङो 4 लाख रां लानाया बिथांमोनहा मुंख्लं जानायनि मुङाव जों मोनदों नंगौ नाथाय नोंथांमोना जुदि बे 4 लाख रांखौ लानानैनो गोजोननाय मोनबायब्ला आं माथो बुंबावनो
नाथाय बे नङा आंनि गोसो गोरबोआव बे 4 लाख रांजों मालाबाबो गोजोननाय गैया मारै होनना बुङोब्ला जोंहा अनेक जन दंबावो मोननांगौआ नाथाय 4 लाख रांजोंनो जोङो थाबावनाय खिनियाबो मोनोब्ला आरो सिरि थायोब्ला जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'नि गासैबो जेंनाफ्रा प्रब्लेमफ्रा जोबलांनांगोन बिटिआर एकर्डजों जेरैबायदि खोथा होबोदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन रिहेबिलिटेसनखौ मोनजोबनांगौ बर' बिमा बिफानि मेगनाव मोदैया रानलांजोबनांगौ नै बेफोरबायदि गासैबो टटेलि आबुं जानांगोन अब्लाना जोङो बिटिआर सरकारखौ अनसायबाय थानो हागोन आरो अननायखौ होबाय थानो हागोन जों प्रमद बर' सारनो बेखौसो आं खावलायो दा बेखायनो जोंहा मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा रायजो राजाजों अनजानो लुगैदोंब्ला एनडिबिफोरनि माखासे सुबुंफोरजों अनजानो लुगैदोंब्ला बिथांमोना नै दा पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो दङ एनडिबिनिफ्राय नङा होमबा एक्स एनडिबिफ्रा दानो नोंथांमोना जुदि पलिटिकेल हान्जाखौ दाजानो बादोंब्ला जा फैबाय थानाय इलेक्सननि सिगां सिगां गासिबो बा बिथांमोना पलिटिकेल हान्जाखौ दाफुङैनि सिगाङावनो नोंथांमोना गासिबो एनडिबिनि रिहेबिलिटेसनखौ होजोबनांगोन एस क्रिसियानि मोन्थाइखौ होजोबनांगोन आरो बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बिर जोहोलाव डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार जायखौ बुङो जों फाउन्डार रन्जन दैमारि सार नङाबा एनडिबिनि गायसनगिरि बिथाङा बेजों लोगोसे 60 जनसो जोबथेसालियाव जोबजानानै दङ बा 60निबो बारा जानो हानाय बिथांमोनखौ गासिबो उदां अख्राङाव लाबोनानै होनो हायोब्लानो नोंथांनि साननाया साक्सेसफुल जाबाय अर्थात रायजो राजाया नोंथांजों अरायसम सापर्ट दं होननानै जों बयबो मिजिंथियो दा नोंथांनि गिबिसिन मावनांगौ खामानिया बेनोमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारमोनखौ जेलनिफ्राय बा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय बेजों लोगोसे गासैबो बर' समाजनि जेंनाफोरखौ प्रब्लेमफोरखौ बर' रायजो राजानि आइ आफाफोरनि मेगनाव मोदै ओंखारनायखौ नोंथाङा हुगारजोबनाया बे फारि फारि मावजालांबाय थागौमोन होननानैसो आं सानो स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायनानै लादो आरो सोर मा बुजिनो हायो निश्चय कमेन्ट सेक्सनाव जोबथानायाव कमेन्ट हरनो दाबाव आङो मानो थाखाय UPPLखौ गारनानै BPMआव फैदों मेन ओंथियानो बे जोंनि हारिखौ नाम्बार 1 फाननानै जानो थांगासिनो दं फानखाबाय बेनो जाहैबाय प्रमद बर' डाइरेक्ट प्रमद बर'आ फानबाय जों मानो थाखाय जिउ बावनो थांदोंमोन सासे MA कमप्लिट जानानै आंलाय मानो थाखाय आं आफादाव थांनांगौ गोनां फैदोंमोन मानो जोंनाव लिडार गैलामोन जों दैदेननानै हारिखौ रैखाथि होलांनो नामा साननानै आरो फंसे बाथ्रा जोंनि दैदेनगिरिया बुंदों बै समावनो जोंखौ असमियाफ्रा दिनै सिलाइजों भारतजों गादबनो हायाखिसै राव भाषायाव जोंखौ गादबनो हायाखिसै जोंनि कालचारखौ दंस' खालामनो हाला दा बिसोरो मा सिस्टेमजों जोंखौ दंस' खालामगोन बिटिसिआ जाहैबाय 2003आव 10 फेब्रुवारियाव जेला आकर्ड जादों 40टा दफा लानानै बिसोरो क्लियार इमप्लिमेन्टेड खालामदों बेयाव जोंहा 6 शेड्युल जिथु नोंने अनलि हिल्स हाजोनि ट्राइबेलफ्राल' मोनो जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय 6 शेड्युलाव बेखौ मोनसे आकर्ड खालामनो हादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि भाषाखौ शेड्युलाव सोनो हादों अनलि दा बेनि जुनै जोंनि बर' हारिया इन द वर्ल्ड पृथिबियाव मिथिजादों आरो जोंनि बर'आ ओरैनोबाबो मिथिजानायाव ओरैबायदियाव मिथिजादोंमोन नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जिथु ओबामा ना प्रेसिडेन्ट ओबामा जोंनि USA जों मिथियो बिथाङा जेलानाखि मुस्लिमजों जोङो बाव एसे नारा नाथा जादोंमोन ना बे समाव जोंनि मावनायखौ नुनानै मानानै बिथाङा एसे सोंदों बे जाथिया सोर बिफा शक्तिशाली जेराव बिसिनि संख्यानो खम आं बेखौ लाबोनो हागोन नामा भारतनिफ्राय जे जायगायाव बिसोरो नोंनि मिडल इस्ट कान्ट्रि जेरावहाय बिसोरो आफगानिस्तान काजाकिस्तान बे जायगायाव बिसोरो फौजि दोननानै शान्ति किपिंखौ नाजादोंमोन दा बेखौ जोंखौ नाजादोंमोन खिन्थु जोङो इलिगेल जोंथ' गावनि नाजानाय गावनि बिमाखौ सिबिनो थाखाय जोङो गावनि जिउखौ दाउन होनाय स' बे समावनो जोंनि सासे दैदेनगिरिया आफादने जेरै डिआर नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाबाय प्रमद बर' बेखौ स्ल' प्रसेसजों बिसोरो आस्थे लाइन लाबोखादों प्रमद बर' सारा रेलवे जथेनो लाङोना लाङामोन थाखा फैसा नोंसोर हरना हरामोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बे बाथ्राखौ बियो मोनसे जोंनिफ्राय बर'नि जिथु थैयाव दङ बेखौ गरम खालामनानै जोंखौ गासैखौबो बाहायोमोन नाथाय बिनि मेन ओंथियानो जाहैबाय गावनि मुलाम्फानि थाखाय मानि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो खोनाबायना थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो आरो बिसोर सलारनि सिस्टेमावबो फैसा खानोना खाङाखैमोन आबसुआ खानोना खाङाखैमोन 600-1200 लानानै थांजोबदों बिसोरो जोंबो बेयाव हरदोंमोन बे थाखाखौबो बिथांमोना प्रमद बर'नो ज' हैबाय दिल्लीयाव रायलायहैनांगौ सुक्ति जासिगोन माबा जासिगोन होननानै खिन्थु बिनि पेपारा गावनि आखायाव थायो दिल्लीयाव सोरनो होनांगौ बेहा जेबो रोङा स'
So that बेबायदि बेहा unknowledgeable leader, only बियो रायलायनोल' गोरों, only खुगावल' गोरों बियो, किन्तु खुनु रिटर्न भाबै बे रोङा। बियो जुदि गोरोंमोनबा जोंनि जिथु दफा दाख्लि 2020 आव 27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानाया जोंनि NDFE फोरखौ बिदि फाननाङामोन बियो। जोंनि NDFE नि MOU आ नाय इनार लाइन पारमिट दंमोन, साख्रिनि खोथा दंमोन, गासैबो हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि MOU आव दंमोन। बर' रेजिमेन्ट थागौमोन, गासैबो दंमोन। जों बेखौ लानानै जों खुसि जादोंमोन, जाबाय। आरो जोंनि DR नाब्ला सार आरो जेसेबांनाखि जेलाव थानाय मानसिफ्रा गसिगोन होननानै जों खुसि जादोंमोन। मानोना इन द पृथिबीयाव 1914 and 1929 फार्स्ट वर्ल्ड वारआ 1914 आव जादों, 1929 आव सेकेन्ड वर्ल्ड वार जादों। बेयाव अनेक ट्रिटि जादों, एग्रिमेन्ट। रावबो एग्रिमेन्टनि उनाव साजा मोना, निमाहा मोनो, मिथिबायना? दिनै जोंनि NDFE आ इन्टारनेसनेलि मिथिजानाय हिसाबाव, गिजानाय मानिजानाय हिसाबाव बिथांमोननि एग्रिमेन्टआबो बिदि जानांगौमोन। नाथाय प्रमद बर'मोननि मा होनोमोनलाय बियो गुबुंले साननाय, गोरलै मेलेमजों साननानै गावसोरनो हाखु दाखु खालामनायाव, आसामिसफोरनि दैदेनजानायाव, मेलेमजिबि आसामिसफोरनि दैदेनजानायाव बिथांमोना जोंखौ टटेलि फानबोदों। आरो आखुखौ ओरैबायदि खालामबाय, जेला जों पेपारखौ नायबाय, आयै जों गाबखांनो ओंखारबाय। बे समनिफ्रायनो जोंहा उफाय गैला, ना जों ओरै नांफिननो हायो ना जों ओरै थायो। जोङो माने दै गुदुङाव थाबाय। दाना जोंहा जालाबो गोजोना, लोंलाबो गोजोना। जोंथ' UPPL आव थानाय, जोंथ' देरहाहोनाय, सेंसन स्किमथ' जों मोन्दों, खामानिबोथ' मोन्दों, थाखा फैसाबो गुलाब गुलाब, खिन्थु जोंहा गोजोननाय गैया। मानो होनबा सान्थि सुक्ति होन्दों, नाथाय दिनै जोंनि बर' हारिया गोजोननाय गैया रायजोफोर। बेखौ गोसोआव ला, असान्थिसो जादों जोङो। दिनै सारा बुंखादोंना हा हु गासैबो थांजोब्बाय। 6 सिडिउलनि जिथु जोंनि पावार कमथा बेबो थांगासिनो दं। नोंथांमोना जुदि फैसा 500 लायो, 1000 लायो, हेनटेन लायो, बिसोरो स्लिपआव लिरनानै अननानै खेबसे UPPL आव भट होबावदो, बेखौ लादो होननानै होगासिनो दङ। प्रमद दङ, प्रुफ दंजोबो। खराइबारियाव आंखौथ' वार्निं हरदों, नोंथांमोना मिथिखागौ। खराइबारियाव जिथु सेन्ट्रेल माने सरकारनि गावबुरा सावथालफ्रा 100टा न'खर बारा दङ। बिथांमोनाबो मिथिगौ BTC नि मैलुआ मा दं। नों बेनिफ्राय ओंखारनानै आसामाव थां, आपार आसामाव जोंनि बायदि लामाफ्रा गामियाव जायाखै। दा नोंथांमोननि गामियाव जाजोबाखै जानो हागौ, ससेथ' जादोंमोन, सरकार बायबाय, अनेक बुस्थु प्रब्लेम जानानै दङ। एन्टायर इण्डियायाव जोङो साउथ इण्डियायाव फरायनाय मानसि, एन्टायर इण्डियायावहाय जोंनि BTC बायदि समायना हा गैया रायजोफोर। आशीर्बाद गोनां। बेखौ जों बोरै मावगोन, बोरै डेभेलप खालामगोन, जों बेखौ रोंगौ। कन्ट्राक्ट नङा, कन्ट्राक्टरफ्रा लामा थामा हेनटेन जौगाथायखौ बिसोर मावगोन, खिन्थु जोङो जाहैबाय लाइमोन इउथ, बेखार मानसिफोरनो, हालुवाफोरनो बोरै जौगाथाय होगोन, बोरै जों जौगाथायखौ लाबोगोन, बेखौ जोङो मावगोन। दिनै जोंनि दैया बोहैनाय दै ना, रिसोर्सेस होनो इंलिसाव। रिसोर्सेस माने जे बुस्थुआ जोंनि सम्पति। नाम्बार 1 दैयानो जोंनि ना, दैयानो जोंना आखाइजों ओरै बोखांना जों लोंनो हायो, हायोना हाया? खिन्थु दस्रा जायगायाव नों बे दैनि बोहैनायखौ नों लोंनो हाया। नाथाय जोंनि BTC हालामाव बेखौ जों मोनलोङो। दिनै बे बुस्थुआ जोबनो थांगासिनो दं। सोरनि थाखाय? फेरेंगानि अबहेलानि थाखाय। मिथिबायना? फेरेंगाया दिनै मोनबैसे समिल होदों दंफां हाखावग्रा। मा इमप्लिमेन्ट होदों बियो मानसिफोरनो? न'खर न'खर साख्रि होनो होनदों बिसोरो, मा होदों? दिनै जोंनि दंखानाय सम्पतिखौ हाग्राखौ दानफायनानैसो बिथांमोना दिनै समिल खुलिनानै हाग्राखौ फोजोबलांनो हमदों। जुदि हाग्राया थायाबा जों दिनै थान्दा थानो मोनदोंना, जोङो दुंहाव जाजोबगोन। जे दै गोग्गो बोहैदों बे दैया राननो थांगासिनो दङ। खोनासं, बुहुमाव नेचारहा गासैजों कानेक्सन दंजोबो, नांथाजोबो। जुदि नोंथांमोना बे बुहुमखौ फोजोबना लायोबा जोंनाबो बेमार आजारा बांगोन। दा जों जानायफोरखौबो जों मोजां मोनजानाय नङा। जोंनि बे गयफ्राबो रानगोन, जों थानायफ्राबो रानलांजोबगोन। बेनिखायनो हाग्राया नांगौ। दिनै फेरेंगानि आमोलाव जों बांसिन दंफां सिखाव नुदों, बांसिन दंफां गोमादों, बांसिन हाग्रा जोबदों, बांसिन मिल नुदों जोङो। होमबा फेरेंगा मा मोजां मावदों? फेरेंगा मा मोजां मावदों? बियो गोदै गिदिर बाथ्रा बुङो फेरेंगाया, खिन्थु बिनि मोनसेबो बाथ्राया जेनुइन नङा, जास्ट थगायजोबनायल' बियो। चन्दन ब्रह्म थांबाय, बेबो हब मिनिस्टार जागोनल' होनो बेबो। दिनै प्रमद बर' थांदों, प्रमद बर'आथ' न'आव थांबाथाय जै गारिनिफ्राय बेस्थ' जायो, फनावल'
पाब्लिकजों रायलायनो टाइम गैया बेहा दिनै फेरेंगा बायदि न'आवबो थां सोरबा सासे माबा मोनसे बेहाय आंनि हिन्जावनो अमा मैयासो फानदों होननानै बियो बुङो रायहरो होमबा बोरै पाब्लिकनि मोजां मावनो रायजोफोर नंगौना नङा औ खिन्थु दिनैहाय हाग्रामा सारमोन थानायाव नोंथांमोनखौ सोङोमोन नामा सोरबा लोमजानाय थाङोबा सोंदोंमोन नामा बिथांमोना हेफाजाब हरदों थाइसेबाबो हरो गावनाव गैयाबाबो बेबस्था खालामना हरो दिनै जोंनि आथिखालाव बर'नि बिफाया जाहैबाय हाग्रामा सारा जोंनि बर'नि बिफा इन्टेलिजेन्स ब्युर' अफ इन्डिया फ्रम दिल्लीनिफ्राय बिथाङा बुंदों बेयाव बिटिसि हालामाव जेला जों गन्डगल टाइमाव सार बिथाङा मावोमोन एन्टायर नर्थ इस्ट बे जोंनि नर्थ इस्ट सा सानजानि देशआव ट्राइबेलफोरखौ जोबथा अनग्रा मानिजाथाव मान होग्रा ट्राइबेलखौ हारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा होनोबा अनलि हाग्रामा सारल' दङ दा दैदेनगिरिनि गेजेराव बे बिथाङा बुंदों जों नङा बर'आ बुङाखै बेहा जोंनि डिआर नाब्ला सारखौबो बख'नायनि खोथा दङ बेहा जोंनि जेसेबां आफादनि केस जानाय बे बिथांमोनखौबो नायनायनि खोथा दङ दा बेखायनो जोङो बेखौ प्रेसार होदों जोङो एनडिएफपि फोरनिफ्रायबो एक्सुवेलि एमअइउ होखानायखा सार होबायना जुदिबा बेखौ बख'नायनि थाखाय फार्स्टआवनो जों डिसकास खालामखानायखा स' बिनि उनावसो जोंहा सानै हयै जों ज' जादों ज' जानानै जोंहा रेसा फेसा जाना सम गैला दा बेखौनो जोङो मावलांनांगौ दं जे सुबुंफोरनि जुनै दिनै जोङो थासारिखौ मोनदों जे सुबुंफोरनि जुनै जोंनि बे हाफ्रा दस्रा जाथिनिफ्राय बायख'जादों बेनिखायनो नोंथांमोनाबो जों खावलायबाय फैगौ इलेक्सन नोंथांमोननि फिसा फिसौनि उन जोलैखौ नोंथांमोना मोजां नायनो लुबैदोंब्ला नांगोलनि सुयाव भट हो जोंनि बिटिसिखौ जोङो लाखिफिननि बेनिफ्राय 2025आव बिटिसि सरकारा हाग्रामा सारखौ लाबोफिननि खिन्थु जोंनि पावार फांसनखौ जोंनि आखायाव लाबोनो थाखाय बिपिएफखौ लाबोनाया बिराद प्रयजन